Abang itu ya kalau sen. uno jasai khaya koi bojaga tam tong kore abo naya koi bol sanganong ano kaisa segang thagang kaba ang DWS ne uniform chawaya koi omo khair kumo ঠিক আছে তাবুক বড় লিস্ট রিয়া কই omo খাইছেন খায়া কই omo খাইছেন ka ang DWS digo sanai drinking water sanitation ni jino oro dosor police tuina yang tong sai se office bai nangjak abtang haingla klai katang water ni point kriyung abro ang rugi sanai lama hingke যেইটুনো ডিএম নো খাবা আং ডিএম নো খোঁজাই সানাই অ লামনো কিসা ডাকি ডাকি খাই দিবনি তোমরা সানাই কারণকে আং খবাংমা রাজাক দंदौ ओमफ्राय आबोनि बिसिङाव कायसा ओ सामल सिङार कायसा 380 मिटारनि कायसा सेंसन मानखा ओमफ्राय आबोसे 46 लाख नमो 1 किलोमीटर अंक प्राय 1 करोड़ लाख थांनाय अब गवर्नमेंट बाहाय सेंसन बाहाय जरना रुया सांगे बने एनुअल बजेट खब बिनिया सुरा का एग्जीक्यूटिव इंजीनियर रो गावना स्टेज रेफार हुए आंते साथिरनो अब दाति खायang नि खनादि आनि फान बाय इनके तो 150 मिटार बा 200 मिटार ब्रिक सोलिंग नो तो आनि फान बाय आं खायरि मानो गमा सु खबामा कुरुर कुरुर नि कांके आनि फान अब काबार सिंया अब असरि मानन मत निया आनि फान किसा थाया बां तो बिसिउन थिगि मारो किसा किसा के जे पैसेंजर सेट उ आमतली साइ नंबर वाट कैसा रखा ओमफ्राय आम बिखिनो किसा किसा बिसिउ जा किसा किसा दस जागन सबिजा पैसेंजर सेट कोनो ब्रिक सोलिंग ताबो ब्रिक सोलिंग कैसा साइ नंबर वाट ngane दा ओ आरो आमतली भाई बिसामन जीपी कलाई अब पुष्करबारी आरो कैसा पैसेंजर सेट अब सेंसन खा अब हाइके मु खाइदों नंनाबो के 1 करोड़ हुनका रां खबां मानि प्राय 1 करोड़ नि आबाब नांनाय ओमके डीएम सारा डीएम आरडी सारा मु खाइनि आबो दे मनि बागे नर जेति डीएम बै समाला छा ओमके जेतु बरो एनुअल एक्शन प्लान खब बिनि सिराका ओमके अबनि तामो आं मुखुजै साकिरानो फायंगिया ओमके ते सिगांनो ते सिगां थागांकबा आं जमारिया सिं सिगां सागांकबा आं आफ्रा आनि राइटिं पैड बेखौ खबै रिमां खमता तावनो आनो फ्रेश कपि दि आं फरवार्डिंग खाइरवनो नर जमारि रिपिदि आं मो खाइर दिरन जे तम आस्ता आस्ता हागे मनर ताबको खावो गबा ते सिगां थाजाक मार्च रगो थाजाक गबा मार्च आं एप्रिल लगनो आं आनो एक्शन प्लान आं जमारि मां खमता नर अबताबो थांनि रिखाबा आं ताइसा खजायमा साथिनाय हाबनो फान के बिनारो डीएम फानो रागानि बायसो खाइमा बाबो रागानि फान बाय 8 कोटी रक 9 कोटी रक फाइपो गा आबो बाय साता ब्लॉक मा बागबो इनके नियम हंके बीसी प्रोटेक्ट बीसी नि रेजुलेशन थांगै ब्लॉक थांगै ब्लॉक फाइटिसे आबो आइ प्रोजेक्ट डीएमओ फाइ लेसिनि बीसीओ ताबो इलेक्टेड बॉडी सिगरै आबो बाय माखान गुंगालां तखा लामानि रेजुलेशन सब सि रहनाय दैनि रेजुलेशन सब सि रहनाय खिटानि रेजुलेशन सब सि रहनाय आम हाय राजे ग्यां तखा गासिनि बरक बहायनो बीसी ऑफिस थांगै जगाजग करै जगाजग खाइ थांगै नि माथाय सकलाय थांगै साइया निजि नदि कानो थांगै सानिया आमति बागै डिप्राइबिं दं तिनि बीसीओ आं ताबो खोनाखा डास्टबिन खंमास गलायजाक थांगै रेशन कार्ड थांगै प्रडिउस खाइ थांगै नों डास्टबिन ति साइजांनायसि आबोसो नाजा ग्यां दं दा माया हनि सिनि सावो गैसिन जारा मेम्बर तंनाय रावो बर बाहानियाव काहां के अवेयरनेस प्रोग्राम माने प्रचार खाया नांगौ जे बर खायानि बागै अमा हाइते डिप्राइबिं दं आमतली बिसे एक फरवार्ड जागा म आमतली बिसि माने ना बिसांगन एकदम गाना गेनि चार्टि गुरजा गरनि बाक्सा जनरल थांगा पोस्टर ओ नि जटपुकुरि रक हारंपारा रक आबर हुके जनरल थांगा आ बाहाय जों जनरल थांगा आबो सिदे मामलन जनरल थांगा आ बाहाय जनरल नि हगबा पोस्टर रंनाबो आउन दियां बिधानसभा कक सागा आनि बिसतरिलाम कन्स्टिट्युएन्सी
जटपुकुर हारुंपारा पुसरबारी आबो बाहाय जेनेल लोकलाय आबो एडिसि मा खालामनायमोन आफ्टर ट्राइबल फेम मिनिस्टार सावा जत खाजांनाय हिसा जो अमा हायगुं दं अमन बागै खातिलाय आगुलाय जों पुजिलाय कक सालायनाय मत आबो हाय सालाजेगेन नि अबा हाय दं दा काजै नरताबो बरो नंग लामानि समस्या तिनि जसनि लामा समस्या इले रुगा कमलाब्लाबो